दायो माबा जाबाय आरो 5टा 5:30 जाबाय आरो ओमफ्राय दायो ओरैनो बेलासेनि जोङो बेरायनो थांनो नागिरदों आरो टाउनाव आब'दा आंदो आब'नि रुमावसो दंफैयो नालाय जोङो तेजपुराव ओमफ्राय दायो ओरैनो रुमनिफ्राय ओंखारलांनो नागिरदों आब'दा आंदो बेरायनो थुदो बिदिब्ला नोंसोरनो आं खिन्थिलांगोन जों माहा थाङो स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो स' लोगोफोर दायो जोङो रुमनिफ्राय ओंखारनानै जोङो आब'दो आंदो थांसै आरो टाउनाव नै जोङो थांबाय थादो आब'दो आंदो ओरैनो माहाय बेरायना फैनोसै आरो खोमसिबायना दायो नै इयाव लाइट गैया नालाय एसे खोमसि नुदों थुदो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जों थांबाय थानोसै दायो स्रांआनो जायाखै खाथियाव फैबा स्रां जायो मबे लाइटआ मानसि खाथियाव ओइ लाइट दासो जादो मानसि फैबा स्रां जायो नङाबा ओरैनो लाइटआ गोमोरना थायो आरो बियो लाइटआ ओमफ्राय मानसि हायबा स्रां जायो ओमफ्राय नै हस्पिटाला बेनो आरो बेनो ओमफ्राय रुमा बेयो बे सिदायानो रुम ओमफ्राय बिथिं हस्पिटाल एखे नांजाबनाय आरो ओमफ्राय नै नैथिं पाकालि बिथिं ओरै नांजाबनाय आरो हस्पिटालखौ आं नोंसोरनो बेक केमेरा खालामना खिन्थायो आरो मानसिफ्रा नाहरजोबो नै लोगोफोर बै बिल्डिं नुहुरनायानो रुमा आरो जोंनि ओमफ्राय नैलाय हस्पिटाला बेनो इदि नांजाबखानाय आरो बे हस्पिटाल बाउन्डारियावनो रुमाबो आरो थांसै जों दायो जल्दि हस्पिटाल हस्पिटालनि गेट मोनफैबाय जों दायो ससेसिम थांगोन आरो जोङो दायो हस्पिटाल मोनफैबाय हस्पिटालनि गेट खोमसि जाबाय नै दुकानफोरा दुकान दङ आरो इयाव जों थांग्रोनोसै इयाव दायो खोमसिथारना दा मोनहैनानै खिन्थानोसै आरो थांबाय थानोसै नै लोगोफोर जों दायो सारियालि मोनफैबाय इयाव चाउमिन जानो नागिरदों आरो मानसि दंसोयो नै मुस्राया बिराद मानसि जाखायो आरो गोथाव आंबो जानोसै जानो लुगैसोबाय आंखौ
दोनग्रा टेबोलबो गैया नालाय aku zahayo Jana mana main? Jana mana? Jana mana main? Sudah berapa jam? Chicken pakora. Macam dos tu balai nen chicken pakora ya. Ini tu arok beli jana dah baru. Ini ujol dah ada dari kaya. Gelung sebenarnya. Gelung sebenarnya. Gelung lah jadi sahabat. Bila cakap yang. Dan yang ber. Hah? Ini saya sudah beda tu sana. Beda. लोगोफोर जों दायो माबा बेरायनो थांदोंमोन ना ओरैनो रुमाव बिसां हाबना थाबाय थानो ओमफ्राय जोङो माबा जाबाय आरो माबा केस फैसा जोंनियाव गैयामोन नालाय माने जि दंमोन इखो माने नांगौ गाबोन डिउटियाव थांनो माने गारि भारा नांगौ नालाय इखो दोनना होदोंमोन आरो ओमफ्राय जाखांनानै बेयाव गुगोल पे खालामदों स्केनसो खालामनांगौ नालाय ओमफ्राय जास्रायाखै आंनिया मबाइला ओमफ्राय आंनियाव जि दंमोन इखौनो होनांबाय आरो ओमफ्राय दा गारि भारा गाबोन खुस्रा गैला आं खुस्रा नांगौ होनना दोनना होदोंमोन आरो जि मिनिथावना जाखाबाय जानानै ओमफ्राय जों दायो थांबाय थादों जों दायो आब'खौ आरो फंबायखौ माबा जोङो ओरैनो बेरायनो हायगोन होननासो बुंनायमोन आरो ओमफ्राय जोङो सानैदो जाफैबायना ओमफ्राय दा फंबायनो माबा मोनसे लांनांसिगोन जोङो दायो फंबायनो जोङो माबा मोनसे 10 टकानिबाबो चिप्स मोनसेबाबो लांनांसिगोन बियो माने जोंनो खिथु फैबादोंमोन आरो ओमफ्राय जोङो बेखौ जोङो ओरैनो बेरायनोसो थांनो होननानै हायनायमोन आरो ओमफ्राय दायो लाङाबा मानिबा जागोन ना भिडिअ'आवथ' नुगोन नायबाला ओमफ्राय दायो 10 टकानिबाबो चिप्सबाबो लांनांसिगोन दा दुकान मोनसे दंबावो बेयाव बे दुकानाव हाबनानै लांसै लोगोफोर जों दायो रुम सफैबाय नै रुमा बेनो ओमफ्राय जोङो दायो टाउननिफ्राय थांना फैबाय आब'दा आंदो ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय जों टाउनाव थांनानै मा जाखो ओमफ्राय दायो रुमाव थांसै भिडिअखौ इयावनो फोजोबसै स थेंक इउ स माच लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोमोन नोंसोर जुदि नायनानै मोजां मोनदो लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो इसां गोलाव खालामबाय थाला ओरैनो गुसुंमोन खालि बहुत दिन जाबायमोन नालाय आं ब्लग बानायाखैमोन ओंखायनो आं दिनै बानायदोंमोन आरो ब्लग गुसुंबाबो ओमफ्राय दायो आं थांनोसै रुमाव स थाबैनो आं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंसोरखौ स थेंक इउ स माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन स बाय